Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो once again welcome back to my channel. ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअ जाहैबाय दखना लायनो थांनो ओंखारदों नै जोङो मादैमोनाव। आङो बै माखासे भिडिअफोराव खिन्थायोना मादैनि दखना बेयाव थांनो ओंखारदों जोङो गामियावनो नै नायनोबा बे सासे ओमफ्राय सासेया खारबायलै थानो नागिराखै अनिताया। होमबा आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासे। मालाबा नुजागोन दिनै ओंखारथारा। नै बिथिं थांनांगौ गामिनि लामाखौ नायनोबा नै जों गामिनि लामाखौ। ओमफ्राय सोरबाफोर दखना फसायखोमानानै दङबा लांनो गोसो जाथारदोंबा न'आवबो लांफैनो हागोन नै बिथिं थांबाय थानांगौ नै जोङो थांगासिनो दा खिन्थाबाय थागोन आं र' मादैमोननि न'खौबो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। मा बनायदों ओमफ्राय दायो जोङो नै सफैबाय मादैमोनाव सफैबाय जोङो दायो नै दखनाफोर देखायगासिनो दङ नोंथांमोननो नायलांबाय थादो दखनाफोर देखायगासिनो दङ। दखनाफोर नायनो हागोन नै दखनाफोरा मोजां मोजां दंसोयो नै दखनाफोरा नै गरम फैयो नामा न'आव फैयो ने खाथिनिफोरा नामा बेसेबां दंमोन बेखौ 1100 ne 1100 nih belum sebayang loh. Mudahnya bukan lagi dia bukan lagi dong ini green lah. Baik kan ya Faisa? Kalau beli mana? Ada nih beli etis dah. Gemen yang favorite gemen atau ambil kenalan dengan nanti dengan dokter kau. Dan ini sih daya makan ya. Bila agora sih nggak bisa. Bila nih agora sih bisa sampai dia sih kongsi ada Faisa ya. Ikisur. Tega di sana? Mereka hasil sih mau punai men. Nama egar sobungannya langkarnya, kortarnya, milennya. Serba dah kali ur. Segetengah rumputnya. Coba. Kiram kalah. 1100. Madam gongse lagi ber. Madam gongse agora nih. Iya. Karena beli kalah dong beli. Agora ya nama kalah beli. Itu orang senang. Itu satu mana? Kalah tu. Boria kan? Boria kan. Dah banyak. Kalau ini betul. Bangkai kalah setiap mana? Dari bulu lah, bagus kalah dong makna sebetulnya sebenarnya. Karena ini betul mana harga itu.
आंबो गैयै एसे थांबा आं खर'फा खर' खान्दा खान्दा ओइ बैखौ खोन्थाला बैखौ गोथांखौ गोथांखौ मोजां बेखौ होबाय नै बिदि कालारबो दङ बेखौबो नायनो हागोन ना बिदि कालारबो दं बेखौलाय नुखाबाय माने बे गोथांखौ खानानै दं बेखौ देखायाखै बेयो दादने Ông ta bảo vâng ạ. Nếu suy cho suy không được sự bे हाजारने बेसे सुइद'सआव पन्द्र'स'आव होनो बियो बेसे बारा आरो दामा ओमफ्राय बेयो हाजाराव हाजारसेयाव गावनो खांखादा नै नायबावदो मास्रासाव माथा दाना आगर गुबै दामा जाबाय बिनिया 1300 गोमोखौ मोजां नुखायोना आगरनाबो आगरफोराबो खाथियाव खोन्थाला आगरखौ प्लेनबाबो गोमोखौ मोजां नुखायो ओमफ्राय आगर थाबा आरो बांसिन साजियो मोजां न'आ कलेज खाथियाव कल थांबानो मोनगोन दे कलेज खाथियाव ओइ गांसेखौ होदो बे फैसा बेबो 1300 आगर गुबैनो आंहाथ' गोमो गोमोखौसो बांसिन मोजां मोनसिनो Terus-terusan fैजोबदोंनो बेना आगरा एसे बेलेग बियो बेलेग आगर ओमफ्राय कालारा माने एखे ओमफ्राय नै आरो गांसे गोमोबाव रलेक्सनि बियो बेखौ 1400 बियो मोजां नुखादों मोजां नुथ' जोंजोबदों नै बैसागुआव माने सिख्लाफोरा लांफैनो हागोन देलायनो जोबोर समायखागोन सिख्लाफोरजों बेखौ बैसागुनि थाखाय सोरनोबा नांगौबानो लांफैनो हागोन मोजां नुदों मोजांसो नुमारदों आंहा गाननो गुरैनो नै दख'नाया गुरैनो आराम जाबाय बेखौसो गोदान जोंसोर गोमो कालार दा ने नङाबालाय होबाय नोङो होबायानो दा नै पार्टनि आरो गोदान सफैदों 7000 खाथियाव देखाय आरो बेलेग कालारबो मोनगोन बिनि बेलेग कालारबो दङ मोनसे पिंक कालाराव देखायगासिनो दङ गल्ड कालारखौनो बुंनांसिगोन मोनसेयानो पिंक कालार बेबो 7000 बिदिखौ जेनेबा कालारखौ बेखौलाय नुवाखै बेलेगखौ होबाय खालि
udah 25 Kamu nih bisa muter. 25 nih kat ini juga bukan ada mau dari dia maju mau kuda kerja mah gue mau kurang hamzah ini ada kayak gue mau kuda kerja deh Enggak. Untung sebenarnya blouse. Kayak sumbras. kalau hanya blouse hadir मोनफाजोबखायो ना blouse hadir मोनफाजोबखायो मोनसेबाव बेलेग कालार क्रिम कालार blouse hadirखौ खिन्थानि Aku banyak sih. sadarnya नुदोंना नुदों. Itu blouse di situ. blouse piece nih biar blouse